फ्रेन्ड्स, नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय आंनि बे राजाबि ब्लग इउटुब चेनेलाव। नै हाग्रा हाग्रासो बेरायदों आरोना दिनै, माने थांनाय मोनाव मैदेर फैदोंमोन आरोना। ओमफ्राय नै बे लाइन थार होयो आरोना जाटका, बेखौ नायथिंनो नागिरदों आरोना आङो। माने थांनाय मोनाव बिराद बुरजा फैदों आरोना मैदेर, गैयाबाबो 27 28 बिदिसो जागौमोनदां। माने फुरा नै सानियाव नै गयखौ माने साफा सेफायलांजोब्बाय बिराद बुरजानो। माथोआबो बोरैबा जाना दङलै। ओइ नै माने मा होनगोन बेखौ, गगा मोननानै गारामाया बोरैबा जाना दंखायोमोन आरोना। ओमफ्राय मोनाव मैदेर होनायजों लाबजों सेस नै ओइ मैदेर होनायजों लाबजों गारामायाबो सेस जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै फुरा माने गयखौ सेफायलांजोब्बाय नै सानिखौ, नै जोंहा न' खाथिनिखौ, नै इफोरथिं दुल दुल नै। सेस बिदि नस्थ' खालामजोब्बाय आरोना। बेनिखायनो एसे जोंनाबो लाइन तारखौ माने नै इफोरखौ साफा खालामनो नागिरदों आरोना, हाग्रा साफा खालामलांनि आङो। माने मथथे बिराद गाज्रि माबा लांखादों आरोना, मा होनगोन बेखौ, गयखौ सेफायलांखादों आरोना। बिराद बुरजामोन, माने देनजार बुरजा फैखादों, माने फालो फैखादों खनसेनो। नै सेस हाग्रा नांनानै दंलाबायजोबो, बेफोरखौ साफा खालामनि आरोना। मोनाव होनांगोन ना लाइन, नै नङाबा जोंनावबो हाबबाथाय नै गयफोरखौ सेस खालामलांजोबो नैथिं। नै नै लोगोफोर आरो सबाय बिमा लगायलायबाय जोंना नै। नैलै लोगोफोर, हाग्रायानो नै अयनाय जाना दंखायो नै, हाग्रायानो एकदमबारे मैदेर थाग्रा हाग्रा बारिसो नुखायो नै बारिखौनो फुरा। ओइथिं गाहायना थाखुमा फैबाथाय माने ओइथिं हाबफैबाथाय नुखाया आरो मैदेरखौनो, माने हाबफैबाथाय इथिं हाबफैबाथाय नुखाया। दानाखैबो हाग्राखौबो नै माने मैदेरालाय लोगोफोरना जोंहानियावबो बारियाव हाबनो जुजिदोंमोन आरोना। माने ओइखिनिथिं नुगोन र' दा देखायगोन आङो। माने जोंहानि बारिथिंनो माने ससे हाबनानैसो ओरै मालायनिथिं थांदों आरो, बेलेगथिं थांदों। ओमफ्राय जोंहानियावबो ससे गाग्लिलांबाय आरो, होमबाबो जेबोथ' नस्थ' खालामनाय जायासै आरोना जोंहानिखौ। ओमफ्राय नैबे न' खाथिनियासो ओरैबायदि लस जाबाय आरोना, गय बिराद बुरजा माने माबा लांबाय आरो, मा होनगोन बेखौ, सेफायना गालांबाय आरो। नै बनबो दङमोन, रोगानो मोनाखै माथो, सेवलायलांबाय बारियावनो गैला, बारियावनो सेवलायलांबाय बनाबो। जाथारलै नै बन दङमोन, नै सेस सेवलायलांबाय नै मिस्थां बन। नै बारिखौनो साफाखौनो खालामनाय जायालै जोंना। नै सेस नै आनारसाबो फिथाइ थायलायलायनानै दङ, नै नायफैयाखै रावबो, रावबो साफा खालामनाय जायाखै दासो फुरा। नै बिथिं जुमब्रायाबो थायना दङ दंफाङा, ओमफ्राय बिलाइयानो गैया। नै नै आनारसफोरा नै एन्जरासो जालांजोब्बाय, नै गैला। नै बारिखौनो नायथिंफैया नालाय नै आनारसा फिथाइयानो नै मोनजाखाबाय। नै नै दानाबा नायदो, नै थाबायनाय लामाया, नै मैदेर थाबायनाय लामाया इथिंनो बारबोदोंमोन आरोना। नै नै ओमफ्राय नै इथिं हाग्रा सिं सिं होलांबाय, नै ओरै औवा सेरजों, माने नैयाव तार दङ नालाय, नैबे नै बे तार दङ नालाय, इयाव माने बुस्थुआ एसे नांब्रिद जाबायदों आरो। माने लाइनथ' होखायाखै होनायालाय, होमबाबो माने एसे नांजानायखाय नै इसिमहालागै आगान होदोंमोन। नै नांजानायखाय माने लाइन दङ बायदि मोननानै ओरै एरायबाय खोमादों आरो, नङाबाथ' ओरै हाबबायमोन, नै न' खाथियावनो मोनहैखाबायमोन, होजाबायमोन नङाबा न'थिं। नै हरसेयावनो दुल दुल बिदि लामा खालामबाय, नै फालो बुरजाथारमोन नालाय बिथिं फैनानै ओमफ्राय इथिं थांबाय आरोना। नै इथिं फुरा नै ओरै बारिथिं हाबलांजोब्बाय माने जोंहानिथिं। नै नै फैबाय फैबाय दैना गालांबावदोंसो नै। लदा लदानो, गथा गथा। नै माने लोगोफोर, इथिं फैनानै, इसिम फैनानै, नै नैयाव तार दङमोन नालाय, नैबे ताराव माने एसे नांदों आरो मोदोमा। ओमफ्राय इथिं एरायबाय नै, नङाबाथ' ओरै बारगौमोन इसोरो बारिथिं। माने नैबे तारा ओरैनो माने लाइनथ' होआखैमोन आरो जारखाथ' होआखैमोन, होनबाबो माने बे तारखौ नुनानै ओरै एरायबायदों आरो। नै दुल दुल, नै नै ओरै बारलांबाय। इथिंथ' सोरनाव सोरनाव हाबायखौ मिथिला आरोना। माने जोंहानियाव बेखिनिसिम ओरै नै एकदमबारे फुराना लामा जामहाबलायहोखाबाय। माने बिराद बुरजाखाय खनसेनो माने दुल दुल जालाय होलांखाबाय आरोना। बिथिं बारलांबाय नै। ओमफ्राय दा ओरै लाइन नायलांबावनो नागिरदों आरोना आङो। नै बाब बाबा लोगोफोर, नै ओरैबायदि जुजिदोंमोन आरोना बारियाव हाबनो। नै नै ओरै मानखोफैदोंमोन नैबे ताराव। माने बुस्थुआ नैबे तारखौ, जोंहानि तारखौ होआमोनबा हाबखाथारबायमोन आरो। माने जोंहानि बारियाव नै बेखौ आन्दाज मोनदों बिसोरो, इयाव नांजादों बिसोरो। माने जारखा दङ नंदोंमोन दां, होनोनो मोनाखै। नङाबा जारखाखौ नै इसिम गाखोबोखाबायमोन। माने ओरै बारदोंमोन नालाय, इसिम गाखोबोखाबायमोन आरो। बा देनजारलै, ओरैबायदि जुजिदों माने हाबनो। नैबे तार गैयामोनबा हाबबायमोन आरो। खिन्थु सेस खामोन, जोंनावबो दंखामोन। माने इथिं हाग्राखौबो साफा खालामाखैलै। ओरै माने गय दङ नालाय, गय बारियाव गयखौ सेस सेफायजोबखागौमोन बिसोरो। बर्थमान फुरा नायदिंखांबाय आरोना। एबार दुगैनोसै, बाजाराव बेरायहैनोसै आरोना। जोंहा माने उनाव जों माने बाजाराव थांनो नागिरदों आरोना। लोगोफोर, बेखिनियाव दोनथ'नोसै, बाय बाय।